जों साका चिनी एडिसिनी अथॉरिटी जे खासलेन न जों परमिशन ग्रांट खालायगा परमिशन ग्रांट खालायमानि यागुलो जों नुका चिनी बरगरगनो आरो उच्छेद दंगै दं बरनो आरोनि रसाय थांदि अरब तंमांला गाहाय साजागै दं जों चिनी एलआरएस डिपार्टमेंटनि अफिसार रं साका जे जागा खुमलंग आचुगै नरक जागाव थां नायावै परमिशन ग्रांट खालायमानि आ परमिशन न कैंसल खालायदों कैंसल खालाय राज्य सरकार मा सानाय जो महिला खिबनान बागै जोंहा जागारि मैया जुदि सामुं गाहाम काम गाहामनि बागै जुदि खालायनान गाबो आलादा कक किन्तु महिला खालायनान बागै आनि बरगनो उठगै आरो महिला खालायनान बागै जोंहा परमिशन रिमाया एडिसी नि थानि जे कॉन्फ्रेंस बरग नायमानि ग्रांट दंगै थांमोन आबरगनो कैंसल खालायदिनि जों अफिसारनो अर्डार रखाचिनि एडिसी नि पक्ष